आङो दिनै नैबे नाग्रिजुलि ओनसोलनि सुमि दासनि न'आव फैदों आरो गार्जेनखौ लोगो मोनफैदों सुमि दासखौबो लोगो मोनफैदों बेवहाय हाग्रामा महिलारि सारा सुमि दासआ जिहेतु IIT केमिकेल इन्जिनियारिं बियो माने हिमाचल प्रदेशनि मान्डि इन्स्टिट्यूटआव बे सिलेक्शन जाबाय केमिकेल इन्जिनियारिंआव आरो बिनि फरायनायनि टटेल कोर्स जेसेबांखिनि फिस थांगोन हस्टेल फिस लानानै एडमिशन लानानै गासैबो फिसखौ साननानै हाग्रामा महिलारि सारा 5 लाख थाखा बिथांनि न'खराव जोंनो गथायनो थिनहरदों आङो क'क्राझारनिफ्राय फैनानै दिनै सुमि दासनि न'आव फैनानै सुमि दासनि गार्जेन लोगोसे बिथांमोननि न'खरनि मानसिफोरखौ लाफानानै आरो जोङो सानदों मा जे जोंनि BTC ओनसोलनिफ्राय बेबायदि माखासे टेलेन्टेड स्टुडेन्टफ्रा इन फिउचार माने साफा मोजां मानसि जाहैनो हाथों आरो जोंनि ओनसोलाव माने जों लुबैनाय बायदि बा रायजो राजा लुबैनाय बायदि साफा गोरों मानसि जानो हाथों बेखौ साननानै हाग्रामा महिलारि सारा दासिम साबा स्टुडेन्टनो बेबायदि 5 लाख थाखा जायफोर माने BPL श्रेणीनि मानसि बिसोरनो होनाय जादों आरो जोंनि आखायाव माखासे स्टुडेन्टफोरनि आरो डाटा फैबावदों दा बेखौ जोङो नायदों जे एकदमबारे गरिब BPL श्रेणीनि मानसि जायफोर माने एडमिशन लानो हायाखै बेबायदि क्लासनि स्टुडेन्टफोरनो माने रांनि अनसुंथाइ होदों नीट NEET नीट आरो JEE आव पास जानाय इन्जिनियारिं आरो मेडिकेल जायफोरा माने सिलेक्शन जाबाय अलरेडि काउन्सिलिंआ जानानै थांबाय बिथांमोनखौ जोङो नायगिरनानै बेबायदि माने रांनि अनसुंथाइ होनो थाखाय थिरांथा लादों आरो बेखौ माने BPF पलिटिकेल पार्टी हिसाबै होनाय जादों आरो बे फैसाखौहाय आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो बेखौ माने रायलायगासिनो दङ जोङो गभर्नमेन्टनिफ्रायबो BPF गभर्नमेन्टनिफ्रायबो माबा मोनसे फाइनान्शियेल एसिस्टेन्ट होनायनि खोथा सिन्था खालामगासिनो दङ आरोखि जायफोर माने जोंनि BTC ओनसोलनि स्टुडेन्टफोर बिथांमोना बेबायदि होनायनि खोथा रायलायगासिनो दङ आरो बेखौ होनाय जागोन आरो दिनै आं जिथु होफैनाय थाखा बियो पार्टि लेभेलनिफ्राय हाग्रामा महिलारि सारा बेखौ फाथायहरदों आरो